আসনে ওগুলো লগে লগে থাঙ্গै যিনি এই আইপিএফ জুট বিজেপি ন সরকার সবাইनि बागै একটা बेने চাল চক্রান্ত চলিমানো जों आबो काहामनो जवाब নাই बसखांनि फायनाय এই যে एप्रिलनि 10 तारिखआव सरकार फायदोंगो निश्चिन्त कोनो वानसना खरै ताइ काहामखै जों बुट बादे आगन बागै नों थानियो फैयो आंनि महाराज नबो सानाय नों तिनि महाराज गांगांखाय नोङो तिब्रा सारनि बागै 50 बोसोर नों कोनफान खालायाखौ निनि तिनि शिलंग होटेल दङ दिल्लीआव होटेल दङ कलकाता होटेल दङ नों लाक्जारि नों इन्जय खाय नों तिनि अहानि बररक बाय मान सन्मान रजाखै दङ तामका महाराज नों ओएडीसी अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल बुटबासा माने आबो बेलायखनो निनि चालिया नों जदिनो जातिना हामजनो मुजंखाय नों ओ जातिरंनि बागै नि रां कोटि कोटि लाख लाख दंखाय इउनिभार्सिटी स्कुल सलामदि नों तिब्रा सारनि बागै थाङै तंनानि बागै अनाथ आश्रम खालायदि नों हस्पिटाल सलामदि नों मेडिकल कलेज सलामदि किन्तु नों बाहाय खालायावै नों कोटि कोटि रां और साधारणत अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल नों सरकार फायै नों ताम खालायै महाराज आगन बागै जों नों थानि कयो जारा ताबुकबो बुजिमाया ताबुकबो सायमिया बुरा बुरजेक राजा राजा हान तंमाने किन्तु महाराज नों तिनि ओ पार्टीनो संसाखा नों थानायो हायनो हाय आं राजनीति खालिया हनै नों तिनि त्रिपुरा प्रदेश कांग्रेसनि पद जाकारै नों तिनि आसुक तंमाहाय आं एनजिओ खालायनो हनै नों ताकलायबो बुट फायलंमान परेबो आं ताइ राजनीति खालिया हनै साकांखाय निनो अकुलक तंनाय ओ नेतारक ब्यां थानाय मने बागैनो ए सीपीएम रंनि चाल चक्रान्त बाय तिनि बाहाय खायावै जों बसखांनि चौबा कतर खालायनायनि फाजिं थां दङ ओ जागाव ता जोंनो ता केबिंदि महाराज निनो थानि जों रिक्वेस्ट खालायो मने बागै बिनि मुंबाय बिनि मतकबाय बिनि जेता सन्मान तयै जे बररक उकुलक हाव हाव हिम तंनायरक आबरक सालसानि उकुलक तंग्राक जों नुगै दङ 2021 এই যে एप्रिल 10 तारिखनि परेबो आईपीएफटी योड आईपीएफटी ताइ बीजेपी सरकार तंनाय जों संग्राम खालायनाय चिनि मानथायनि बागै अजुनि उकुलक तंनायरक जे बाकनो बर उकुल थानाय स्राय स्राय बर तंबायग्रा सारानो ताकासे क्वेश्चन खायना मुसुम सारा त्रिपुरानि एडिसि एरियानि बररक नि का जनता नि का पाब्लिक रक ताबसं तंगो आपास्टे सिटनर बातायमानि बिसिंको न आतासनि बिसिंको बसु चरपि फायदक तंग एबा का जनता ताम साना मुसुम आको किसे संना मुसुम आतास्टा सिटो जों आतास्टा कन्फर्म जों आबो फायनाय कुनु सन्देह कुरै ताइ जों এই 28 দুইটা নমিনেট তমনে আবো বসুनो माननाय जतनो हामबाय जोंखौ खादों ताकते बहुत सं जतन